गोजोन फुंबिलि नोंथांमोननिसिम बावहरबाय। नैबे समावहाय आं बर' इमेन जास्टिस फरामनि जानानै थांनाय 4 सेप्तेम्बर मोनाबिलियाव जरहाटआव उदालगुरि जिल्लानि गराइमारि सान्तिपुर गामिनि डक्टर राहुल बसुमतारी बिथांखौ सोरबा दुथां सिनायै मानसिया अन्याय भाबै सिथारलांनायखौ जों बर' इमेन जास्टिस फरामा दुखु फोरमायो आरो बे जाथायखौ जों सोंखारियो। जोंनि बे जौगाफुनाय सासे लाइमोन डक्टर राहुल बसुमतारी बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो आरो बिथांनि न'खरजों लोगोसे जों नैबे दुखुनि समाव दुखु फोरमायो आरो बिथांखौ जाय दुथाङा अन्याय भाबै सिथारलांबाय बे जाहाथे आयेननि नोजोराव गोख्रों भाबै साजा मोनो। बिथांखौ जोङो जाय मानसिया बिथांखौ निखंग भाबै अन्याय भाबै हर गेजेराव सिथारनानै गालांबाय बे मानसिया जाहाथे आयेननि नोजोराव जिफोर गोख्रों साजा दङ फास्ट ट्रेक आदालताव लाबोनानै जाहाथे साजा होनानै बिथांखौ बिसार खालामो बेखौ जों लुबैयो आरो इयुनाव जाहाथे जोंनि मानसिफोरखौ बेबायदि गुबुन गुबुन जायगाफोराव बेबायदि अन्याय भाबै सिथारनानै गालाङा जों बेखौ गोख्रों रावै सोंखारिनो नागिरदों आरो जों नुनो मोनदों दा जोंनि जिफोर लाइमोनफोर खना खनला जि जायगाफोराव दङ दिनै गुबुननि नोजोरफ्रा बेबायदि गाज्रि नोजोर लानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखाय जोङो जाय जेराव खिथाया मानो हारि हिसाबै जों गोख्रोङै बियो बेखौ सहाय खालामलायनानै गसंनांगोन आरो सुथुरनि जिफोर फाव फान्दायनाय बेफोरनिफ्राय जों बारग'नो थाखाय नाजानांगोन। बेनिखाय बेबायदि जाथाय जाहाथे इयुनाव जाबावा आरो जायफोरा बे अन्याय खामानिखौ मावलांबाय बिथांमोनाबो जाहाथे बेफोर गाज्रि खामानिफोरनिफ्राय गोजानाव थायो बेनि थाखाय जोङो बर' इमेन जास्टिस फरामनि जानानै गोख्रों भाबै सोंखारियो।